प्रडाक्शन चेनेलनिफ्राय नोंथांमोननिसिम गिबियावनो खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो मिथिहरनाय जायोदि फैबाय थानाय क्रिसमासनि थाखाय नोंथांमोननिसिम दोंनैसो मेथाइ गोदान लाबोनो सानदों। बेनि थाखायनो नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। आरो मेथाइखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा जोंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट आरो लाइक शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। खुलुमबाय, गोजोन्थों। लाबोबाय बुहुमाव आरबफोरा